थांनो थाखाय रेडि, गारियाव गाखोबाय। मादैमोना दा मेथाइ लाबोगोन। फुल गारि फुल, आरो गंसे दंबायो नैथिंजाय गारिया नै। फुल गारि फुल गाखो, नायग्राफोरा नै फुल जाबाय। गारिया फुल जाबाय नै, नैबो माखासे।